हाय नोंथांमोननिसिम मोनसे आरो गोदान भिडिअ लाना फैबाय। आरोबाव मोनसे जाथाय जोंनि बर'नि गेजेरावनो माने जोबोद प्रब्लेम। दिनै जोंनि बर'फ्रा बेंनांसिगोन आरो जोंनि बर'फ्रा हमथानो नाजानांसिगोन आरो जाय जोंनि बर'नि गेजेराव माखासे आफाद दैदेनजानाय बर'खौ सामलायनो थाखाय बिथांमोनाबो एसे खोमा सुगोन। माब्रै होनोब्ला बेफोरबायदि जानाया गोबां जाबोगासिनो आरो जागासिनो दङ। बेफोरखौ एसेब्लाबो सामलायनो थाखाय गामिफ्राव मोनसे बुद्धि दानाया गोनां बेखौनो आं सानो। दा आं बेखौनो बुंलांनो सानदों। दिनैना बेलेगलाय बाक्सानिफ्राय दा आं गिबियावनो बेखौनो बुंनो सानग्रोदों आरो बेखौनो आं बुङो। आंबो बिथांनि थाखाय आंबो मदद खालामदों आरो जाय नोंथांमोनाबो नुदों नोंथांमोनाबो मदद खालाम आरो नाजा सुलु ला बेखौनो आं सानो। दिनै मोनासौयै औवा बिजौआव दाउ मासे थानायखौ जुदि आखाइजों हमनो गोसोब्ला बेखौ फ्लाइटजों नङाबा हेलिकप्टारजों बिरनानै हमनो हागोन। थिग बेबायदिनो जोंनि साननायखौ आवगायनांगोन बेखौनो आं सानो। दा बेखौनो आं बुंनो सानबाय। हौवानि माने गिबियाव आं हौवानि मुं आरो हिन्जावनि मुं आरो गथ'सानि आरो जाय गुन्दा हौवा बेनिबो आं मुंखौ बेयाव फार्स्टआव आंनि खुगानि रावै आं बुंनो सानदों। माखासे आं रेकर्डिंबो रायज्लायनाय दं आरो गावनि फेसजोंनो माखासे भिडिअबो रायज्लायनाय दं। नोंथांमोना फुरा नायबा बुजिनो नाजादो आरो मदद खालामदो। दा आं हौवानि मुंखौ लाग्रोनो सानदों। लसन बसुमतारी हौवानि मुङा आरो हिन्जावनि मुङा भानु बसुमतारी आरो बिसोर हौवा हिन्जावनिनो फिसाला हौवासा प्रबिन बसुमतारी आरो जाय हौवा गुन्दा लसन बसुमतारीनि हिन्जावखौ लाना खारनाय भानुखौ जाय हौवा गुन्दाया जादों अतुल दास। बियो सासे फिसा गोनां बा हिन्जाव गोनांखा। नोंथांमोना बेयाव नाय। बेनो जोंनि बर'नि सासे फिसाय गोनां हिन्जावखौ लाना खारबाय। बेखौ नोंथांमोना थाबनो मदद खालामबा आंनि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो। आरो जायफोरा भिडिअखौ नुदों आरो मोनगोनां बिथांमोनाबो नुदोंबा एसे सिरियास लागोन आं सानो। दा बेखौनो बिनिया जादों माने बे हौवा गुन्दानि मुङा जादों अतुल दास आरो गामिया जादों सिलपाता आरो डिस्ट्रिक्टआ जादों बाक्सा आरो जायनि जाजानाय बिनाबो बाक्सा। दा नोंथांमोना बे कल रेकर्डखौ फुरायै मोजाङै खोनासंलांबानो जाबाय। आं गोबां उल्था पाल्टा सोंनायबो दं आरो गावबो बुंदों माखासे बाथ्रा। नोंथांमोना फुरा फारसेनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो बुजिनो नाजादो। आरो बेखौनो बुंबावो खेमले आंबो बेखौ मदद होदों नोंथांमोनाबो मदद होबानो जाबाय। फार्स्टआव नोंनि डिटेल्सखौ आं सोंग्रोनोसै आरो जेनेबा नोंथाङा अबेनि? आङो नारेंपुर दैमुगुरिनि। डिस्ट्रिक्टआलाय? डिस्ट्रिक्टआ बाक्सा। बाक्सा ओमफ्राय गामिया नारेंपुरि। नारेंपुर दैमुगुरि। ओमफ्राय पस्ट अफिसाबो नारेंपुरि गोलैबाय? नारेंपुर गोलैबाय। ए नोंथांनि हिनजावा जेनेबा खारबाय आरो ना? ओं गथ' सासे दङ फिसाला। ए बेखौ गारनानै थांबाय ओरैबायदि जाबाय आरो बिदि खालामनाङामोन आरो बे गथ' सासे थानानै बिदि गारना थांनायखौ बिराद दुखु। खै बोसोर जाखोमोन नोंसोर हाबा जानाया? 12 बोसोर हाबबाय। 12 बोसोर। बे गावहानो फिसाला सासेल' नांगौ होननानै गावहानो समायला होबाय आंखौ। आंबो मानिबाय। ओमफ्राय मानिनायावबो बिदिनो आरो आंथ' बिदि लोंलाबाया जालाबाया। औ ओमफ्राय मानोथो बिदि दाय जाखो बे? ओमफ्राय हिनजावाथ' मानो नोंखौ गारना खारखो? ओरैबायदि मानो होनोबा बिदिनो महिनि होनाय लांनाय बायदि जादोंलै बेखौ। ए महिनिसो होदों? गावखौ दाबो लागोन आं फैफिनबा। ओमफ्राय बे नोंखौ गारना खारनो खै बोसोर बा मास मोनबेसे जाखो? गारना खारनानै दाख्लैबावैसो। मास मोनसे? मास मोनसे जायाखै 8-9 दिन जाबाय। ओमफ्राय बे लांग्रायालाय बे मिथिखाया सासे न'खरनि हौवा थाखानाय मानसि बिदि लांनो? बे सेंग्राना बोराय बे मानसि लांग्रायालाय? बोराय। बोरायसो? अथुल दास नामा। अथुल दास उखैनाय मानसियासो लाना थांदों? सिलपातानि। मा जायगा? बे सिलपातानि। सिलपाता ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ? डिस्ट्रिक्टआ बेनो जोंनि खाथियावनो जायो। बेनि 3 किल'मिटार जायो जोंहानि न'निफ्राय। ए बिदिनो जालांबायलै। होआ दा लकडाउनावबो ओमफ्राय दा बिसोर बहाय खारना दं बेबा? मानसिफ्रालाय बुंदों आरोना बिदिनो ओमफ्रायो पाठसाला ना मानि खोलाथिंजाय दं होननानै बुंनाय बायदि बुंगासिनो आरो मानसिफ्रा। पाठसाला। बिराद बोरैबा मोनदों आं गोसोखौनो जानाय लोंनायानो गद गैला माबानो गद गैला। आं बोरै बासायगोन ओरैबायदि जानानै। बिदि जायोथाय मा जाबावगोन जोंनि बर'फ्रा।
एसे अनोमोन आं गावखौ सना बायदि अनोमोन जेबोखौनो बुङामोन आं जेबोखौनो माबायामोन आं। रायजो राजा नोंथांमोन, नाथाय आं नोंथांमोननिफ्राय मदद लुगैयो जोबोदनो। नाथाय आंनि हिन्जावा खारना दंहैयो सासे कलिता एबा हारसा हौवा आरोना, ओमफ्राय बेनि नामा उथुल दास होनो नामा, बेजों खारलांना दंहैयो। नाथाय मानसिफ्रा बबाव दं बबाव मा आं मिथिया बिदि। ओमफ्राय दा नागिरै बुहुद फैसा खरसा जाबाय आंहा। नाथाय आं जोबोद अनोमोन बेखौ हिन्जावखौ। नाथाय बिनि नामा भानु बसुमतारी। ओमफ्रायो नैबे सासे गथ' दङ, बेयो आंनि फिसाला। बे सासेनिफ्राय नांला होनदोंमोन बियो, बे गथ'निफ्राय नांला होननानै बुंबाय गावनो। नाथाय आंबो मानिदोंमोन। नाथाय जोंनि हाबा जानाया 12 बोसोराव हाबबाय। ओमफ्रायो दा आं मा बुंनो, बिदिनो आं दुखुजोंनो एकदमबारे ओंखाम जानायनि दै लोंनायनि गद गैयि जाबाय। नाथाय आं गोदोनिफ्रायनो आंनि आइ आफामोना जोबोद अनोमोन बेखौ। आंबो जोबोद अनोमोन। आंबो नांलाया खमलाया बुलाया सुलाया, आङो बिराद अनोमोन बेखौ। नाथाय आंखौ बोरै बिदि नागारना थांनो हाखो आं सानख'नो हाला बिदि जाहैबाय। मानो होनोबा बेखौ उन्दै माने क्लास 9, 10आवनो हाबा जाफैदों आंजों। गाव क्लास 10 हाबा जानानै दा जोंहानि न'निफ्रायनो मेट्रिक होबाय। फरिखा होनानै मेट्रिकआव पास जाबाय। पास जानायावबो साइकेल बायदिसिना बायना होबाय कलेजाव थांनो थाखाय। बेयाव पास जाहैबावबाय सेकेन्ड इयाराव। बेयावबो जोबोद थांबाय थादों, फरायबाय थादोंमोन। ओमफ्राय गावहा उनाव फराया होननायखाय आंबो जर खालामासै। नाथाय सोर अनामोन बेखौलाय, गासिबो न'खरनि मानसिफ्रानो अनोमोन। नाथाय आंबोथ' अनोमोन। नाथाय गाव बोरै बिदि जालांखो आं बेखौनो बुजिस'नो हाला। नाथाय रायजोफोरनिफ्राय आङो जोबोद साबायखर लुगैयो। खुलुमबाय रायजोफोर, नोंसोरो जेरावखि जाया नुबाय बायबा हमनानै हर। आं बेखौनो धन्यबाद जासिहरो नोंसोरनिफ्राय।